सनितपुर बिसिडिसिनि थानाय गोबां गामिफोराव गोदानै लुफुंजानाय रायजोआरि खिखरसालि बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि 38 नं भैरबकुंड बियाबनि सिङाव थानाय सान्तिपुर बिसिडिसिनि गोबां गामिफोराव गोदानै लुफुंजानाय 10 लाख रांनि रायजोआरि खिखरसालिखौ बेखेवनानै होयो। उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतारि बिलिट्टी वारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोदानै लुफुंजानाय मावबिथांखिखौ बेखेवनानै रायजो राजाफोरनि सिबिथायनि थाखाय बावनानै होयो। जितु 15 फाइनेन्सनि आन्दाराव मोनसे स्किम कमिउनिटि टयलेट जोंहा नैबेयाव मोनसे बाथौ थानसालि दङ। बिनि साखाथियावनो साधारन रायजो राजानि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय जितु कमिउनिटि टयलेट बानायनाय जादोंमोन, बेखौ दिनै जोङो रायजोनो गथायनाय हिसाबै दिनै बेखौ मुख'लि खालामबाय बा बेखेवनानै होबाय। आं गोजोननाय मोनदों जे बे ओनसोलाव बेबायदि मोनसे बेबस्थाया खोब गोनांथारमोन आरो गोनांथिखौ नोजोर बोनानै जोंनि नैबे ओनसोलनि प्राइमारि कमिटि, बिसिडिसि कमिटि एबा सरकारजों सोमोन्दो थानाय जोंनि जितु बडिफोर दङ, सुबुंफोर दङ, बिथांमोना प्रयजनियताखौ बुजिनानै, गोनांथिखौ बुजिनानै नैबे भेलागरायाव नैबे रायजो राजानि थाखाय जि कमिउनिटि टयलेटखौ लाबोनानै होफैबाय आरो बेखौ सरकार तरफनिफ्राय जितु बानायना होबाय। बेनिखायनो आं सरकार एबा जोंनि मानव गेदेर गबिन्द बसुमतारी डेपुटि चिफ बिथांखौ आं साबायखर होदों। लोगोसे जोंनि नैबे सान्तिपुर प्राइमारिनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर होदों जे ओनसोलखौ, जायगाखौ सिनायथिनानै बेखौ बेहाय प्रप'जाल लाबोनायनि थाखाय। आरो आं मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ साबायखर होदों, मानोना बेबायदि गोबां बिथाङा स्किमफोरखौ लाबोदों जाय स्किमफ्रा जोंनि साधारन रायजो राजानि थाखायनो गोनांथि हिसाबै जादोंमोन आरो गोनांथि हिसाबैनो बेबहार खालामजानाय बायदि बिथांमोना बानायदों। जोंनि जितु मोनफ्रोमबो स्किम दिनैनि थारिखआव जानानै थांगासिनो दङ, गासिबो बेबहार जायालासिनो थायाखै। गुबुन गुबुन स्किम, बेल' नङा, लामायानो होन, कमिउनिटि टयलेटानो होन, कमिउनिटि हलानो होन आरो गुबुन गुबुन स्कुलनि रिपेयारिं खामानिफ्राबो सोलिगासिनो दङ। बेफोरबो खोब मोजाङैनो जागासिनो दङ। बेनिखायनो आङो दानि जितु इउपिपिएल आरो बिजेपि सरकार, आं बे सरकारखौ साबायखर बावदों आरो नैबे ओनसोलाव बेलागरा रायजो राजा बिथांमोनखौबो आङो जोबोद साबायखर होदों। मानोना बिथांमोना जितु बे ओनसोलाव थानानै आरो दिनै सरकारजों खाथि सोमोन्दो लाखिनानै जि खामानि दामानि आरो सरकारनि थाखायबो खामानि, माने सरकारखौ हेफाजाब होनाय हिसाबै बिथांमोना पार्टिसिपेट खालामदों। आं बेनिखायनो रायजो राजा बिथांमोनखौबो साबायखर बावदों आरो जोंनि नैबे बाथौ समाजनि जोंनि माइनाव आफाद आरो बिबानगिरि बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों। मानोना बिथांमोना खाथि सोमोन्दो लाखिनानै दिनै माखासे मोजां थांखिफोरखौ आरो लालांबाय थादों। फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां उन्नति जागोन। खाथिजोंनो मोनसे लामा बाहाय सेंसन जानानै दङ, बेबो मावजाबाय थासिगोन। बेनिखायनो जों आसा फारिनो हायो नैबे भेलागरा जितु गामि, बियो फैबाय थानाय खाथि फिउचाराव माने सिगांनि भेलागरा जानानै थानाय नङा। बिनि लामा सामा मोजां जागोन, बाव थानाय गथ'फोर फरायनो थाखाय खाबु लानो हागोन मोजाङै आरो जितु रायजोनि लिभिं स्टेन्डार्ड, जितु थासारि, बियो उन्नति जागोन, आं बेखौनो मिजिंथियो। साबायखर। बिसायख'थिया फैखायो आरो थाङो। मोनफ्रोमबो 5 बोसोरनि उनाव बिसायख'थिया जायो। थांनाय कभिड-19आवहाय जितु बिसायख'थिनि टाइम शेड्युल, बियो एसे दोरोदोंमोन। बेनिखायनो एबारनि बिसायख'थियाबो हयथ' एसे सोलाय सोल' जानानै एबार जों हमनानैसो लानाय जादों। जिहेतु एप्रिल मासाव जायोमोन, एप्रिल मासाव जानाया एसे पसिबिलिटि एसे खम। बेनिखायनो हयथ' सेप्तेम्बर बा अक्ट'बर बा आगष्ट बेफोरबायदि बबेबा मोनसे टाइमाव बिसायख'थिया जाहैनो हागौ। दा बिनि प्रिपारेसन हिसाबै मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया गावबा गाव लेभेलाव प्रिपारेसनखौ सोलिबाय थादों। दिनै आं इउपिपिएलनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारि हिसाबै बे मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरगोन। इउपिपिएलआ गावनि बायदि प्रिपारेसनखौ खालामबाय थादों, थाग थियारिखौ खालामबाय थादों आरो दिनैनि तारिखआव नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायगोन जे इउपिपिएलआ बिसायख'थिखौ लानानै जेसेबांखिनि गावनि खामानि मावनो गोनां दङ बेखौ मावबाय थादों आरो रायजो राजाफोरनि गनायथि एबा हेफाजाबखौ जोङो मोननो हादों। बेनिखायनो आं सानो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाया इउपिपिएलनो गोबां मदद होगोन आरो जितु सरकार जानो गोनां दं, बे सरकारा जितु रायजोनि थाखायनो खामानि मावगासिनो दङब्ला रायजोआ थारैनो बे बिसायख'थियाव आरोबाव इउपिपिएलखौनो गनायथि होगोन, बेखौनो आं आसा फारियो। थेंक इउ। बेरेखा दोलोनिफ्राय जितु आफादगिरि बिथाङा नोंथांमोननि हान्जानि सायाव माखासे गोबां हाब्रुसारनाय बाथ्रा बे समाव बुंगासिनो दङ। बिथाङा बुंदों जितु नोंथांमोना जि इन'ग्रेसन खालामो, बियो गाव लुखांनाय जितु
रिफायरिं खालामनायसो होननानै बिथाङा बुंगासिनो थारैनो नंगौ नामा बाथ्राया बेरेखा हान्जानि बिसायख'थि बेरेखा हान्जानि जिथु दैदेनगिरिफ्रा बुंखागोन आं नोंथांमोननि गेजेरजों फंसे बाथ्रा क्लियार बुंनो लुबैयो रियेलिटियानोसै बुंफ्लानाय बाथ्रा नों माबा मोनसे बुङोब्लाबो सोलायनाया बे सोलाया सैथो माने रियेलिटिया सोलाया सैथोआ सोलाया थारमाने दा बयबो रायजो राजाफ्रा नुनो मोनदों UPPLनि समाव सरकारि जिथु पाब्लिकनि थाखाय मावनो गोनां खामानिफोर मावनाय खामानिफोर अनसुंथाइफोर मावनो लानाय थांखिफोर गासैबो दिनै रायजो राजाजों गनायजादों आरो रायजो राजाया नुनो मोनदों सरकारा गोबां खामानिखौ मावदों UPPL सरकारनि जिथु दैदेननायाव थांनाय सिगां आगुनि जिथु सरकार दा बिथांमोना दिनै मेइन अपोजिशनाव दङ गोबां बाथ्राखौ बुंनो नागिरो किन्तु रियेलिटिया नैबेनो जे जि समाव बिथांमोना सुबिदाखौ मोनदोंमोन रायजोखौ सिबिनो थाखाय बै रायजो सुबिदा मोननाय समाव बिथांमोना नांगौ बायदि रायजोखौ सिबिनो हायैनि जाहोनाव रायजोआ गुबुन मोनसे बिकल्प लादों जोंनि समाज जोंनि रायजो राजाफ्रा गुबुन मोनसे बिकल्प लादों आरो दिनैनि तारिखाव रायजोआ अनसायदों UPPLखौ आरो दिनै रायजोनि थाखाय UPPL सरकारा जिखिनि खामानि मावदों बे रोखा रोखा नुजाथिदों नोंथांमोनाबो नुनो मोनदों आरो बयबो नुनो मोनदों सोलायनाया फैदों मोनसे समाजावबो ट्रान्सफरमेशना फैदों लोगोसे जोंनि गेजेराव माने जौगाथायजों लोगोसे मोनसे सान्तिनि परिबेसाबो जोंनियाव फैदों बेफोरखौ दिनै माबा मोनसे सोरबा अपोजिशननि लिडार्सफ्रा उमुक होननानै बुङोब्लाबो रियेलिटियाथ' सोलायनाय नङाना बेनिखायनो रियेलिटिजों खारो बेनिखायनो आं माबा मोनसे बुंनाया सैथो नङै माबा मोनसे खोथाखौ बुङोब्ला बै माबा मोनसे सैथोआ जे सोलायगोन बे नङा बेनिखायनो अनेस्टलि आं बुंदों जे दिनैनि तारिखाव UPPLआ मोनसे रायजोनि थाखाय मोजां मोनसे नोजोरखौ लानानै गोजोरथिखौ लानानै जि खामानिफोरखौ मावदों बेवहाय रायजो राजानि अनसायनायखौ दिनै मोनदों आरो मोनबाय थागोन बेयो सैथो बाथ्रा अपोजिशननि बायदिसिना लुखांनायखौनो बानायदों अबेबाखौ थारमाने गावसोरनि बै समाव स्किम लानायखौनो दिनै कालार होदों बायदिसिना आं खोनायाखै अबसे जुदि बिदि बुंदोंब्ला बियो सैथो नङा बे बाथ्राया मानोना मोनसे स्किमखौ खालामनायाव मावफुंनो नागिरनायाव बेहा मोनसे मा थायो DPR मोनसे मा होनोमोनलाय बेखौ स्किम आरो एस्टिमेट थायो थारमाने बै एस्टिमेटआ बै समनि एस्टिमेटजों दानि एस्टिमेटजों मिलाया आरो बै समनि एस्टिमेटखौ दासो जे बानायफिननो हागोन बे खोथा नङा गतिके बेफोरो गासै मिसा बाथ्रा बुंनाय बेवहाय रायजो राजाया दाफोथायथों आरो आङो नैबेखौबो बुंनो नागिरगोन जे मालाबा जिथु कमन प्लेटफर्म हिसाबै मिडियाखौ बाहायो आरो बे मिडियायाव गोबां नंथारै बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाखौ मिसलिड खालामनो नागिरो बेनिखायनो रायजो राजाफ्राबो एसे एलार्ट जानाया मोजां जे नंखाय बाथ्राखौ जेब्ला समाजाव बांसिन गोसारहोयो अब्ला बैयाव नेगेटिभ इम्पेक्टआ समाजाव गोग्लैयो आरो जेब्ला नेगेटिभ इम्पेक्टआ जोंनि खर'फ्राव हाबनानै थायो अब्ला बैनि बारहावाफ्रा एसे गाज्रि जायो बेनिखायनो बेफोरनिफ्रायबो जों एसे गोजानाव थानो सेस्था खालामनांगौ आरो जोंनि दानि आसल मावनो गोनां खामानिया ओनसोल जौगानायजों लोगोसे सान्ति परिबेसखौ जोंनियाव लाबोनाय जि सान्ति परिबेसाव थानानैनो जोंनि गथ' गथायफ्रा लेखा फरायगोन एसे उन्नति जागोन देरगोन आरो जोंनि खर' एबा मेलेमफोरखौबो थासारिजों लोगोसे जों मोजां बानायनो हागोन बेखौ आं मिजिंथियो थेंक इउ क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन